Hello guys, আজি তো মই দেখাবলৈ আছে ক্ৰিছমাছ লা ডেকৰেশ্যন কৰা আৰু ডিমাপুৰ টাউন। সাথীগান লাইক সাবস্ক্রাইব বেল আইকন কৰি দিবি। नायलांदो लोगोफोर क्रिसमासनि डेक'रेशन खालामनाय आरो डिमापुर टाउनआव माबायदि साजायो। बेयो जाबाय लकेशना सिगनेल बाजार तिनालिनि जोबोद मोजां बानायदों। नायलांबानो जाबाय। सिन्थाय आं समा जाबाय मोनानि 7 बाजि। सिगनेल थानायनि कार्बन थाना होनना बुङो। आं दा टाउनाव मोनफैबाय। नायलांदो।
साजायनो